बजिंदर जी आपको ये हटाना है, नहीं तो मैं केस डालूंगी आपके खिलाफ। मैं देख रहा हूँ कि यूएसए में ट्रंप जीत जाएगा। साफ्रोमखौ बासायगिरिफोरखौ जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों। बे इसोरनिनो बाख्नायजानाय जाथों। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो लागै दिनै बे भिडिअनि गेजेरजों मोनसे बेबायदि सोमोनांथाव रादाब लानानै फैदों, जि रादाबखौ नोंथांमोना खोनासङोब्ला, खोनानो मोनोब्ला एबा खोनायोब्ला गोबां बाथ्राफोरखौ नोंथांमोनाबो सोलोंनो हागोन आरो लोगोसे मोनथिगोन, बुजिगोन। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना थामनेलाव नुनो मोनखादों प्रफेट भाजिन्दर सिंहनि बाथ्रा। थामनेलाव मा लिरदों बेखौ नुदों। प्रियफोर, नंगौ, प्रफेट भाजिन्दरनि सायाव सासे आइजोआ केस होनो थांगासिनो दङ एबा केसखौ होसिगोन होननानै बिथाङा बुंदों। दा बेयावहाय बिथाङा मा बुंदों बेखौ नोंथांमोना गावनो एसे नायग्रोदो, एसे नायनानै लादो आरो बिनि उनावहाय आङो माखासे बाथ्राफोरखौ बुंबावगोन। आरो बिनि उनावहायनो आरोबाव सोमोनांथाव बाथ्रा दंबावो, मोनसे रादाब दंबावो। बे जाहैबाय प्रफेट भाजिन्दरनि जिथु प्रफेटिक खालामनाय, इयुन जागोनखौ बाथ्रा बुंनाय, बे आरोबाव फैमाल ओंखारबाय, नंखाय ओंखारबाय। बेनि फोरमानखौ आङो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों होनो थांगासिनो दङ। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। दे अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोनानै लादो आरो बिनि उनाव आङो माखासे बाथ्राफोरखौ इनफरमेशनखौ नोंथांमोननो होबावसिगोन। चैलेंज करती हूँ, आप आइए मंच पे और कैमरे के सामने हम लोगों के सवालों का जवाब दीजिए। आइए बिल्कुल आप प्रॉफिट के ऊपर ही बात कर रहा हूँ। नहीं, आप पहले मेरी बात सुनिए, पहले पूरी बात सुनिए। आप शुरू से प्रॉफिट नाम जो आपने जोड़ रखा है, प्रॉफिट अगर हम जानते हैं तो प्रॉफिट मोहम्मद हमने सुना है, पढ़ा है, ग्रंथों में लिखा है, और भी प्रॉफिट्स आए जो कुरान में लिखा है। और अगर मसीहा है तो एक ही मसीहा है, वो यीशु मसीहा, और आप उनका बदनाम कर रहे हो। आप प्रॉफिट जो लगाए हो ना, मैं वहीं पे मेरा सुई वहीं पे अटक गया है। ये आपको बजिंदर जी आपको ये हटाना है, नहीं तो मैं केस डालूंगी आपके खिलाफ। ये हटाना है आपको। आप किस दावे पे प्रॉफिट नाम लगाते हो? पहली बात। दूसरी बात, आप अगर प्रॉफिट हो तो प्रूफ करो यहाँ आके। तो ये चर्चेस, ये फ्रंटलाइन चर्चेस, पोप, फादर्स और भी पास्टर्स है बैप्टिस्ट चर्चेस में, वो कहाँ जाएंगे? और इसका मतलब हम लोग साइंस, हमारी साइंस की, डॉक्टर्स, एम्स की, सफदरजंग की और बड़े बड़े हॉस्पिटल्स की, ये कहाँ जाएंगे? आप मंच पे आइए, हम मानना चाहते हैं कि आप सही में आप में इतनी कला है, तो आप इधर आके प्रूफ कीजिए। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों हयथ' एसेब्लाबो आइडियाखौ मोनबाय एबा बुजि मोनबाय। अब्लाबो आङो माखासे बाथ्राफोरखौ बुंनानै होनो नागिरदों। जोंनि टिभि जिथु दङ, टिभियाव मोनसे चेनेल दङ जाहैबाय, बे जाहैबाय निउस नेशन होननाय मोनसे चेनेल दङ आरो बे चेनेला मोनसे फारिलाइ सामलायगासिनो दङ, मोनसे फारिलाइखौ खालामगासिनो दङ जाहैबाय। बे जाहैबाय अपारेशन पाखान होननाय मोनसे फारिलाइ खालामगासिनो दङ। बेयाव बिथांमोना हिन्दुनि जाथों, मुस्लिमनि जाथों, ख्रिस्टियाननि जाथों, माखासे जायफ्रा जि खामानिफोरखौ मावगासिनो दङ, सोमोनांथाव खामानिफोर मावदों होननानै बुंदों। हिन्दुफोरनि गेजेराव सोमोनांथाव जाय हिन्दु बाबाफोर दङ, बिथांमोना जि सोमोनांथाव खामानि मावदों बेखौ बिथांमोना निउस नेसनाव लानानै फैदों। मुस्लिमफोरनि जायफोरा खामानि मावदों बेखौ बिथांमोना सावरायदों आरो ख्रिस्टियाननि जायफोरा सोमोनांथाव खामानिफोरखौ मावदों बेखौ बिथांमोना सावरायदों। मोनसे बेबायदि पाखान अपारेशन होननाय फारिलाइ बिथांमोना सामलायदों आरो बेयावहायनो प्रफेट भाजिन्दर सिंहनि सासे व्यक्तिखौबो लानानैहाय बाथ्राखौ सावरायदों आरो माखासे गेदेमाफोरखौ लानानै बिथांमोना सावरायदों। आरो बेयाव जाय आइजोआ प्रफेट भाजिन्दरनि सायाव आङो केस होसिगोन होननानै बुंदों, बे आइजोआबो सासे जोनोमनिफ्रायनो ख्रिस्टियान, बिथाङा केथलिक बेकग्राउन्डनिफ्राय। बिथाङा प्रफेट भाजिन्दरनि सायाव जि केसखौ होनो नागिरदों, बे जाहैबाय केस होनायनि गुदि ओंथि, गुदि जाहोनानो जाहैबाय प्रफेट सोदोबनि सायाव। जोङो गोदो गोदायनिफ्रायनो बाइबेलनि गेजेराव गोबां व्यक्तिफोर, गोबां सुबुंफोरखौ नुबोदों, रावनिबो मुंनि सिगाङाव प्रफेट होननाय सोदोबखौ जोङो नुनो मोनाखै होननानै बिथाङा बुंदों, दाबि खालामदों। दा बेयावहाय आङो नोंथाङा जुदि बे प्रफेट सोदोबखौ जुदि सोलायनानै लायाब्ला एबा बोखानानै लायाब्ला आंनो नोंखौ केस होसिगोन होननानै बै आइजोआ रोखा रोखायै बुंदों। दा बाथ्राया जाहैबाय, थारैनो जोंनि गेजेराव, जोंनि फोथायारिफोरनि गेजेराव जोंहा गोबां रोखोमनि मुंनि सिगाङाव गोबां रोखोमनि टाइटेलफोरखौ होनायखौबो जोङो नुनो मोन्दों। सोरबा प्रफेट होदों, सोरबा ब्रादार होदों, सोरबा सान होदों, बायदि बायदि रोखोमनि मुंफोरखौ होनानै खामानिफोरखौ मावगासिनो दङ। दा बैफोरबायदि टाइटेल लानानै खामानि मावनायखौ आङो जेबो बुंनो थांनो नागिराखै। बेफोरनि गासै हिसाबा जिसु ख्रिस्टनियाव दङ। दा जिसु ख्रिस्टआ जाबायदि हिसाबखौ होनो नांगौ एबा हिसाबखौ लानो नांगौ, बिसोरनिफ्राय गासै हिसाबखौ लागोन।
दा नाथाय फैबाय थानाय समा मा दिन्थियो बे आइजोआ थारैनो प्रफेट बाजिन्दारखौ प्रफेट मुं लानायनि प्रफेट जि नाबि सोदोबखौ बाहायदों गावनि मुंनि सिगाङाव बे मुंनि थाखायनो बियो केस होजागोन नामा जेलाव थांनो गोनां जागोन नामा बेखौ जोङो इयुननि समाव नायदोनि दानाब्ला फैदो आरोबाव नोंथांमोननो नेक्स्ट मोनसे रादाबखौ होनो थांगासिनो दङ दा बेखौ होनायनि सिगांनो नोंथांमोननो गुसुं भिडिअ क्लिप दिन्थिग्रोनो हास्थायदों बे गुसुं भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो बेनि उनाव आङो गोबां बाथ्राफोरखौ नोंथांमोननो बुंहैसिगोन। मैं देख रहा हूं कि यूएसए में ट्रंप जीत जाएगा। फॉक्स न्यूज की तरफ से किए जा रहे इस वक्त की एक सबसे बड़ी खबर के बारे में बता रही हूं। ट्रंप ने चुनाव जीता। ट्रंप 47वें यूएस राष्ट्रपति। और एक भविष्यवाणी किया था मैंने यहाँ पर आकर कि ट्रंप के बारे में अमेरिका के अबा शबा, लेकिन मैं रास्ते में कार में आ रहा था, प्रभु की आत्मा ने मुझे कहा कि ये बोल अगर वो तेरे से प्रार्थना कराएगा तो जीतेगा। कहूंगा ट्रंप तू मुझे कॉल करेगा तो यू आर विनर हो जाएगा। प्रेज द लर्ड अनजाग्रा प्रिफर नोंथांमोना बे गुसुं भिडिअ क्लिपखौ नुनो मोनबाय आरो इसेब्लाबो माबा मोनसेब्लाबो आइडियाखौ मोनदों। बुहुम नाङैनो जोंनि बुहुमनि गेजेराव बयनिख्रुइबो देरसिन बयनिख्रुइबो गोहोगोरासिन बोलोगोरासिन मोन्थि जानाय उन्दैनिफ्राय लानानै बोरायजासिम बयनिबो खुगायाव फैनाय मोनसे हादोर बे हादोरा जाहैबाय आमेरिका। येस आमेरिका बे आमेरिकानि बाथ्राखौ बयबो मोन्थिगौ। आमेरिकाया मोनसे गिदिर हादोर आरो आमेरिकाया मोनसे बोलोगोरा बुहुमनाङैनो बोलोगोरा मोनसे हादोर होननानै बयबो मोन्थिगौ आरो बै हादोराव प्रेसिडेन्टनि थाखाय आफादगिरिनि थाखाय थांनाय माखासे दिनफोरनि आवगायाव भट जादोंमोन आरो बे भटनि उनावहाय थांनाय नैबे 2024नि 6 नभेम्बराव फाइनाल रिजाल्टआ फैदों। रिजाल्ट फैनायनि सिगांनो प्रफेट बाजिन्दर सिंहआ मा बुंदोंमोन बेखौ नोंथांमोना भिडिअ क्लिपआव नुबाय। आरोबाव खनसेबाव नोंथांमोना नायबावदो प्रफेट बाजिन्दर सिंहआ मा बुंदोंमोन। मैं कहूंगा ट्रंप तू मुझे कॉल करेगा तो यू आर विनर हो जाएगा। और एक भविष्यवाणी किया था मैंने यहाँ पर आकर कि ट्रंप के बारे में अमेरिका के अबा शबा, लेकिन मैं रास्ते में कार में आ रहा था, प्रभु की आत्मा ने मुझे कहा कि ये बोल अगर वो तेरे से प्रार्थना कराएगा तो जीतेगा। नुबाय प्रफेट बाजिन्दर सिंहआ मा बुंदोंमोन जे डोनाल्ड ट्राम्प येस डोनाल्ड ट्राम्पनि बिसय बाथ्रा बुंदोंमोन। आमेरिकायाव डोनाल्ड ट्राम्पआ आरोबाव भट गेलेनो थांगासिनो दङ। 2024आव बियो जुदि देरहानांगौब्ला आंजों आर'ज खालामजानो नांगोन होननानै जेब्ला आंजों आर'ज खालामजागोन अब्लासो डोनाल्ड ट्राम्पआ देरहानो हागोन होननानै बियो बुंदों। अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना मोन्थिगौना मोनसे बाथ्राखौ प्रफेट बाजिन्दरनि जिथु फारिलाइफोर जायो प्रग्रामफोर जायो जि खामानिफोर जायो जुदि बलिउडनि मानसिफोर जायोब्ला बियो इउटिउब चेनेलनि गेजेरजों फैयो मेडियानि गेजेरजों सफैयो आरो प्रफेट बाजिन्दर सिंहआ जा सोमोनांथाव खामानिफोरखौ मावो जि सोमोनांथाव खामानिफोर मावदों बे गासै खामानिफोरखौ जों साफ्रोमबो फोथायारिफोरा पाब्लिकफोरा नुनो मोनजोबो बेखौहाय बिसोरो मेडियायाव शेयार खालामो। नोंथांमोना बबेबा भिडिअ बेबायदि नुनो मोनबाय ने डोनाल्ड ट्राम्पआ प्रफेट बाजिन्दर सिंहनियाव फन खालामदों आरो आंनि थाखाय आर'ज खालाम आंखौ देरहाहोनायनि आर'ज खालाम होननानै बेबायदि आर'जनि खावलायहरनाय डोनाल्ड ट्राम्पनिफ्राय बेबायदि भिडिअ नोंथांमोना बहाबा नुनो मोनदों ने? अनजाग्रा प्रियफोर बेबायदि भिडिअखौ नुनो मोननाय नङा मानोना डोनाल्ड ट्राम्पआ प्रफेट बाजिन्दर सिंहनियाव कल खालामाखै फन खालामाखै। नाथाय प्रफेट बाजिन्दर सिंहनि बुंनाय बाथ्राया मामोन जे डोनाल्ड ट्राम्पआ आंनियाव फन खालामथों आरो बियो जुदि बुंहरोब्ला आंनि थाखाय आर'ज खालाम होननानै जेब्ला बुंहरगोन अब्लासो बियो देरहागोन होननानै प्रफेट बाजिन्दरा बुंदोंमोन। नाथाय जोङो इउटिउब चेनेलफोराव बेबायदि बाथ्राफोरखौ जोङो नुनो मोनाखै जेरावहाय डोनाल्ड ट्राम्पआ प्रफेट बाजिन्दर सिंहनियाव रिक्वेस्ट खालामहरदों जे आंनि थाखाय आर'ज खालाम होननानै बेबायदिखौ जोङो नुनो मोनाखै। दा जोङो बे बेलायाव जुदि नायोब्ला प्रफेट बाजिन्दर सिंहनि बुंनाय बाथ्राया नंखाय बेखौ जोङो नुनो मोनदों नंखाय जादों। नाथाय मोनसे बाथ्राया रोखा 2024नि 6 नभेम्बराव जिथु रिजाल्ट फैबाय आमेरिकायाव प्रेसिडेन्टनि थाखाय बे जाहैबाय डोनाल्ड ट्राम्पआ थारैनो देरहाबाय। येस अनजाग्रा प्रियफोर डोनाल्ड ट्राम्पआनो आमेरिकानि प्रेसिडेन्ट जासिगोन। नाथाय जिथु प्रफेट बाजिन्दर सिंहनि जिथु बुंनाय बाथ्रा आङो बे बुंनाय बाथ्राफोरखौसो नोंथांमोननो लानानै फैदों। बिथांनि बुंनाया एसे आलादामोन। बिनि बुंनाया जाहैबाय मा डोनाल्ड ट्राम्पआ देरहानांगौब्ला आंनियाव आर'ज खालामजानो नांगोन आंजों आर'ज खालामजानो नांगोन। प्रफेट बाजिन्दर सिंहआ बेखौसो बुंदोंमोन जेब्ला आंजों आर'ज खालामजागोन अब्लासो बियो देरहागोन होननानै बे बाथ्राखौ बियो बुंदोंमोन मेडियाफोरनि सिगाङाव एबा गावनि जिथु फारिलाइफोर खालामग्रा बेयावहाय बुंदोंमोन आरो बेफोर गासैखौ इउटिउबाव स्प्रेड खालामदोंमोन हगारदोंमोन आरो बेखौनो रायजो राजा फोथायारिफोरा नुदों। दा दिनै जोंबो नुदों। अनजाग्रा प्रियफोर बिनि जिथु बुंनाय बाथ्रा बे बुंनाय बाथ्राया गोरोन्थि जादों मानोना डोनाल्ड ट्राम्पआ बिनियावहाय आर'ज खालामजायाखै बिनियाव फैनानै आर'ज खालामजायाखै कलनि गेजेरजों फननि गेजेरजों बिखौ बुंहराखै। जुदि फननि गेजेरजों बुंहरनाय मोनब्ला बिथाङा रोखा रोखायै जोंनो
मोनथिहोगौमोन दिन्थिगौमोन आरो जोङो नुनो मोनखायो जे प्रफेट बाजिन्दर सिंहआ बिथाङा जा खामानिफोरखौ मावो मिडियायावहाय गासैनोबो दिन्थियो देवब्ला प्रियफोर जोबनायाव आङो नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरि लानानै फैदों बे बाइबेल सिरिनि गेजेरजों बे बाइबेल सिरिया जोंखौ मा बुङो बेखौ जोङो सोलोंनि हुदा बिजाब 19 बालाब 22 सिरि नोंसोरो मिथिदो जायनि रायथिनाया फोरबोनिफ्राय नङा बिनि रायथिनाया जाफुङा बियो गावनि बोलोजोंसो बुंदों बिनिखाय नोंसोरो बिखौ गिनो नाङा अनजाग्रा प्रियफोर बे इसोरनि बोसोननि गेजेरा जोंखौ माखौ थुलुंगा होयो जाय व्यक्तिनि बुंनाया इसोरनिफ्राय जागोन जिखौ इसोरा नाबि होननानै सायख'दों इसोरा बै नाबिनि गेजेरजों जाखौ मोनथिहोनो हास्थायदों बे बाथ्राफोरा माब्लाबाबो फेलें थांनाय नङा बे बाथ्राफोरा सैथो जागोन माब्लाबाबो नंखायाव नुजानाय नङा मानोना इसोरनि बुंनाय सैथो बाथ्रायानो जुदि नंखाय जायोब्ला इसोरा नंखाय जागोन दा बेयावहाय इसोरा जाय व्यक्तिखौ नाबि होननानै सायख'दों इसोरनि खामानि मावनो थाखाय लिंदों बे मानसिनि बुंनायफोरा माब्लाबाबो गोरोन्थि जानाय नङा बियो सैथो जागोन दा बेयावहाय बे बाथ्राखौ गोसोआव लागोन अनजाग्रा प्रियफोर जोंनि गेजेराव गोबां नंखाय नाबिफोर नंखाय खामानि मावग्राफोर ओंखारगोन मानोना गोथार बाइबेला जोंखौ मोनथिहोगादों जोबनाय बोथोर फारसे बेबायदिनो सोमोनांथाव खामानि मावग्राफोर गोबां नाबिफोर जायफोरा इसोरनि खामानि मावदों होननानै बुंदों गावखौ बैसोरबायदि मानसिफोर गोबां फैगोन नाथाय जों साबधान जानो नांगोन प्रियफोर बे भिडिअ दिन्थिनायनि गेजेरजों आङो प्रफेट बाजिन्दर सिंहनि भिडिअखौ लानानै फैदों दिन्थिदों नाथाय बाथ्राया जाहैबाय आं बेखौ बुंनो नागिराखै जे प्रफेट बाजिन्दरा नंखाय नाबि बे बाथ्राखौ बुंनो नागिराखै नाथाय जों साबधान थानो नांगोन जोबनाय बोथोराव जोंखौ आन्दायहोग्रा गुबुन फैगोन जाय प्रफेट बाजिन्दरखौ भारतनि गोबां मानसिफोरा नायनो बागासिनो दङ भारतनि गोबां मानसिफोरा नंखाय नाबि होननानै बुंगासिनो दङ अनजाग्रा प्रियफोर आङो बेबायदि बुंनो नागिराखै बिथाङा सासे नंखाय नाबि होननानै बुंनो नागिराखै नाथाय समा दिन्थिगोन जुदि थारैनो नंखायब्ला इसोरा बिनि साजाखौ होगोन आरो समा गासै मानसिफोरनो दिन्थिगोन जे प्रफेट बाजिन्दरा सासे नंखाय नाबि होननानै समनि गेजेरजों नुजाहैगोन नाथाय बियो जुदि सैथोब्ला बे माब्लाबाबो जानाय नङा मानोना इसोरा बेखौ बाहायबाय थागोन आरो रैखाथि होगोन मानोना इसोरा गावनो बुंदों आंनि फोथायारिफोरखौ आङो रैखा खालामगोन होननानै इसोरा बुंदों अनजाग्रा प्रियफोर दे अब्ला समा जोंनो गासैखौबो दिन्थिगोन नाथाय जोंनि साबधान जानांगौआ बेनो जोंनि गेजेराव गोबां रोखोमनि नंखाय नाबिफोर दङ नंखाय फोरोंगिरिफोर दङ नंखाय खामानि मावग्राफोर दङ बैफोरबायदिनिफ्राय साबधान जानानै थादो दे अब्ला प्रियफोर इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैगोन गोदान भिडिअ लानानै फैगोन बै समसिम इसोरनि आशीर्बादा साफ्रोम नायगिरि नोंथांमोननो थाथोंसै बेखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'बाय थेंक इउ